ओइ फख्रिसिना फखानाय खदाल फख्रिसि दिखुन मोनबायलै गाइस ओइ गोथाव हेलो एवरीवन नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो बरायहरबाय नै आं दा आलां फालां भिडिअ खालामलाबायनोसैलाय नोंथांमोना नायदोलाय नै आयौ ओंखाम संग्रा हाबफैदां नै आयै मा ओंख्रि जाखो आजा ए नै आं दा खामानि थांबा ओंखाम जानो आं दानो जाथ'वालै औवा मेवाइजों अनलामोन नामा आजा बानलु बाथोन आरो आं ओंखाम जाथ'वा र' गाइस लोगोफोर दसे थाबावनि आं माने फुंनि ब्रेकफास्ट माबा खान्थालसो जानो नागिरदों खान्थाल नै सिरलाबायनाय थाइसे दं नै नै ओरै सिरिनाय ओइ थाइनै गाहाम सिरलाबायना दङ ओमफ्राय नै दानि बावै सिरिनाय आरो इयो आयै थायाव दोननानै गेब्लेजोब्बायसो नामालै बिसबालाय मा ओमफ्राय नोंहालाय मानो खारबो लायखो ओंखाम जानाया थांदो मामा लेंहरबाय न'आव थांदो गोमो जालाय लायदों नै आयै देन्जार गोदैखा खिन्थु गाइस लोगोफोर सोर खिथिखौ दा थोद जेकफ्रुट होनो आजा बेखौ आं फटक साफायनो र' फटक जानला मोनला गारलाबायना आबौ जालायजागोन नोङा देलाय जालाय बेखौ जालाय दोन जानला मोनला बोखानाङा इखिजा गैला बिसब गैला नै गोरासो इखिजा नै दङ माथो मोनद्रायबाय जाम्बालाय गोथाव देन्जार गाजा नुखायो नै खान्थालखौ आं भिडिअ'आवसो रायलायदोंलै नोंखौ सोङाखै मोनद्रायबायलै ना गुंग्रायखौ जाबाय खेला नोङो थोद जाबाय दैयाव दोन ओंख्रि जानांगौ ओइ बिफां फांसेयाव मोनथांग्रा दंमोन आं मैया नुदोंमोन ओमफ्राय नै बिनि आरो गोलैनाया नैबे जों दा जानाया लाम दङ मोनलाबायनानै दंथारो सान्दुं गोसाबाथाय गोदैसिन जाबावगोन दाबो गोदैखा बै फांसेनिखौ नायनो र' मोनथांग्राखौ थौलाय आजा नायहैनो एसे जाबावनो र' राफोदखौ बै ना मोनफ्लेद्रायनायलै गैला गेब्लेनायसो दङ सिङाव थानाया ओइ फख्रिसिना फखानाय खदाल फख्रिसि दिखुन मोनबायलै गाइस ओइ नै मोननानै गोसोम जालायलायबाय ओइ सोरबा भिडिअ खालामनानै फन हरलायबाय र' दे गाइस फन हरदोंमोनलै सासे मानसि नै खानोसै ओइ गोसोम माथायसो मोनलायलायना दङ बेयाव आयै नै बेबो सेवांबायमोन दाख्लैनो मोनथांग्राखामोन माबा दा नै मोनफ्लेद्रायबायसो र' नायनायनिखौबो टेक्स मोजांथ' नों जाना दे आजा दै बोलाबावब्रा एसे आथाबा ओंखारदों खेला नै आथा गेजेरनिफ्राय खान्थाल जादों
เนี่ยอันนี้มาบ้างหนูเดิมเด้บุรหนึ่งชิบุรนั่งกูบราเบลานั่งกูเอ้ยนี่โมบิลเอาสินั่งไปว่าจะละมันละการเอาละไปเลยกูชวนเนี่ยเจ้าบ้านนั่งละขัดดึกมากี่เลยถึงเชียวjalan le gas dana la dang kamu jana hanen wa khaman no thangnago khanthal jakhangne babu oंखाम जानांसिन असे खामानि थांसै गाइस लोगोफोर ओंखाम जानानै टाइमाबो हास्लाबथारा ना दसे माबा थाबाय आरो आं 10 मिनिटसो जिरायनानै ओमफ्राय नै भिडिअ ग्रुप लाफिनबाय आरो गोजौसायाव जानोसै आं गाइस नि गय जानानै गथ'आ गय जाखाबाय नों आजादै जानांला नै सोदौला बायनांगौसै दहायनो जाखांखाबाय खान्थाल जाखांबाय ओरैनो एक्टिं खालामफैदों दासो दे नोंखौ भिडिअ खेमसे देखांबाय दे जाबाय गय जाखाबाय नों आजा गय जाखाबाय ओंखाम जाखाथारला गैया गैया दहायनो नों मानो आखाइ सुनानै थांनाङा जाग्रोथ'नाङामोन ना नोङो औवा मेवाइजों अनला बिराद टेस्टि गोसोम गोफासिन नुयो नामाथाय न' सिङावखाय माबाखौ सायखंफोरखौ सिनायना सिनाया ओंखाम ओंख्रिफोरखौ मा होनो मोजां आं लगायनायखौ जागोन दा आखाइ साफा गाजा दे जाना देखाय थाब थाब जा माखौ जाजोबबा जाजोबबा बिदियाव दं जाजोबबा जाजोब दा जा गाहायाव मा जा नुनासोआ नोङो गाइस नै ओंखामा एसे थाबावबायलै जानो हाला आखाइ सुनोसै ओंखाम संसै गाइस आं नै सासेयाबो जानो हालानो नोंजों जारलासो जागोन बे गथ' आरो मा मिनिदों खब'नैसो जाबा गोजौ जौनायनि ओमफ्राय आखाइ सुदो ओंखाम जाखांनायनि गय जोम जालायबाय गाइस लोगोफोरनै आरो आं खामानि थांसै आरो गाइस लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिस्टार बड' इडुकेसन खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय सैमाफ्रालाय मानो सोंदोंब्रा दे जाबाय बाय बाय दै गाइस लोगोफोर थाब थाब साबस्क्राइबल' खालाम